थैथांका दैनिक संबाद न्यूज पेपरनि न्यूज एडिटर एबा बरम गोनां जार्नालिस्ट प्रदीप दत्त भौमिक दिल्ली एम्स साकामनकनि भेन्टिलेशनाव सागनारि जागै तंमानि जराव कक्तिसालि दिपरनि 3:45 PM पाइथाकनि बागै langma chokha bo थैमा बाय खा खामलायमुं याफारका हास्तिनि मन्त्री अक्रा डॉक्टर मानिक साहा मन्त्री अक्रा सोशल मीडिया पोस्ट खलायै सैक्या दैनिक संबाद न्यूज पेपरनि न्यूज एडिटर एबा बरम गोनां जार्नालिस्ट प्रदीप दत्त भौमिक पाइथाकनि langma chokha सालनि सालतामरोमै दिल्लीनि एम्स साकामनगर सागनारि जागै तंमानि ब बिनि नकनि बरक बाय आं फुनतै ककब साका थै थांनाय प्रदीप दत्त भौमिकनि नकनि बखाक्तै आनि यांतै खा खामलायमुं याफार जागो खोना एबा तां सालो बिनि मांकथै आगरतलाव तबै फाइनै हनै साइमानखा बियो रिपोर्ट कखरा।